लोगोफोर गुड मर्निं होनलाय फुंनि डिस्पेन्सारियाव थांनो ओंखारदों आरोना डक्टरनियाव ओमफ्राय बिनि सिगां साहा लोंलांनि साहा फुदुंगासिनो साहा ससपेना खेबसे लोंखांबाय बेयावनो फुदुंनायखाय बिदि जादों आरोना साहा लोंनोसै इदि ओंखाम फुदुंगासिनो बाबु ओंखाम जायोनो ओंखाम जागोननो इदि आलु भुजियाजों जागोन आरो मोजां मोनो साहा लोंखांना थांसै बाबुनि माने मेगननि चेकआप खालामनो थाखाय रेफार लाइन थांनि ओमफ्राय थांखागोन आरो डक्टरनियाव जोङो साहाखौ लोंग्रोना लानोसै डिस्पेन्सारियाव जाबाय जोंनि डक्टर दिन्थिना जोङो जना दङ हासबेन्डआ मुलि लाइनाव दङ आरोना बेनिफ्राय थांना मेगन चेक खालामनो बेलेगाव बेनिफ्राय रेफार खालामना लाबाय नाबा बाबाया लाइनाव थियरनि दे बेनिफ्राय नुबायना लाइन मुलि लानो मानसिफोरा लाइनाव दङ डिस्पेन्सारिनिफ्राय ओंखारना जों दा फैबाय मेगननि टेस्ट खालामनो आरोना बाबुनि बे जाबाय CGH कार्ड बेजों रेफार खालामना हरो आरोना बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि कार्ड बेबायदि बानायनाय दङ ओमफ्राय थायो दिल्ली गभर्नमेन्टनिफोराबो बेजोंनो जों रेफार खालामना दा बेवहाय चेक खालामना थांनोसै नाम्बारखौ लाना थांनोसै उनाव ससमाखौ बानायहोसिगोन आरो गोबाव जाबायमोन चेक खालामिया बाबुनिखौ दाथ' सोलिगासिनो थेवब्लाबो खेबसे चेक खालामनाया मोजां नालाय बेनिखायनो दिनै ओंखारनायावनो ओंखारखाबाय आरो जोङो बेखिनि एरियाया जायगानि नामा अशक बिहार होनो आरोना सेन्टार फर आइ साइट होननाय मोनसे मेगननि हस्पिटाल दङ बेवहाय थांनोसै जों गारिखौ पार्किं खालामबाय एबार लामा बारनोसै नैबेथिं दङ आरोना नै सेन्टार फर साइट आइ हस्पिटाल बेवहाय थांनोसै जोङो नै बिथांनि मेगनखौ चेक खालामनोसै हाबबोबाय जोङो फर्स्ट फ्लोर डक्टरजों नायखांबाय आरोना डक्टरा चेक खालामखांबाय ओमफ्राय ससमानि पावारा एसे बारायदों बेनिखाय मेगनाव ड्रप होना दोनदों 1 घन्टा नेनांगोन आरोना ओमफ्राय 1 घन्टानि गेजेराव मोनथाम ड्रप होगोन ओमफ्राय दा थाथ'नोसै आइसखौ बन्द' खालामना थानांगौ आरो खुलिनो हाया नामा उन्दुलांनाय बायदि थानो जाबाय डक्टरनिफ्राय ओंखारबाय आरोना जोङो ओमफ्राय डक्टरा लोगोफोर बिराद मोजां आसामनिया माने आसामावनो जन्म जानाय आसामावनो देरनाय ओमफ्राय दाबो माने हाबा जानायनि उनावबो बिहाव बिखुनजो आसामाव थायो गुवाहाटियाव ओमफ्राय आसामनि मानसि लोगो मोनब्ला मोजां मोनो होनलायदो आरोना हासबेन्डआबो सिगां खेबसे फैनायाव लोगो मोनखांखाबायनो ओमफ्राय दिनैबो आरो रायज्लायफिननायाव ओंखारबाय नालाय ओमफ्राय मोजां मोनबाय आरोना दिन्थिना डक्टरा मोजाङानो हिन्जाव मानसि नाबा खर' मोनबाय नोङो ओमफ्राय जों दा खाथियावनो मोनसे मार्केट दङ बेवहाय हाबनायदो आरोना हाबनानै थांगोन बारा गोजान नङा न'निफ्रायबो जोंनिफ्राय जों दा मार्केटाव हाबैनि लोगोफोर जों फैदों दाउ बेदर लांनो नैखौ लांनो फैदो आरोना दाउ गांखं होयो बिराद मोजां जायो गांखं होयो ओमफ्राय टांग्रि दाउ बिखा लानोसै नै दखाना नेपालनि भैयामोना न' सफैबाय लोगोफोर नै डाइरेक्ट किटचेननिफ्राय आरोना संनोसै दा लान्च रेडि खालामनोसै बे पियास एवगासिनो नै दाउ बिखा लाबोफानायखौ एवनोसै आरो दा ओमफ्राय बिदि ओंखाम जानना होबाय सयाबिनखौ एवनोसै आरो मा संनाय जायो नायनोसै बेखिनिखौ संग्रोनोसै आरो नै लोगोफोर मोनसिगोन आरोना दाउ बिखाया आंनिया मोजां जाबाय कालारानो मोदोमलायथारदो आरोना ओमफ्राय बे एवदो सयाबिन मोनबाय लोगोफोर नै दुन्दिया होना होबाय आरोना जाबाय रेडि लोगोफोर जाखां लोंखां न'नि गासिबो खामानिखौ मावनानै आं दसे जिरायना दंमोन आरोना फुङाव थांनाय टाइमाव मावलांनोबो सोलाबासै नालाय फैनानैसो जाखांनानै मावजोब्बाय आं न' बां साफा खालामनानै आरो दिल्लीया ओरैबायदि गुसु जादों दिनै लोगोफोर अकस्मात बोरैबा बोथोरा सोलायना होदो आरोना गुसु थान्दाथार ओमफ्राय आङो दसे जिरायना थाबाय दा उथिनानै आङो साहादो लोंनो पपकर्न बानायदो आरोना ओमफ्राय साहा फुदुंगासिनो साहा लोंनोसै गासिबो बाबुआबो पपकर्न जानो होननायखाय आं बानायदो आरो दा आरो पपकर्नखौ दिन्थिनो दे लोगोफोर थान्दा बोथोराव ओरैबायदि मोजां मोनो आरोना पपकर्न जानानै जोंहा जाबायानो थानाय जायो पपकर्न जांख्रिनाया मानसियासो मावफालाय लांदों नै पपकर्नआ लोगोफोर खामलाय लांबायसो आंनिया दिनै
जेबो नङा एसे एसे खामफ्रामखौ जाना मोजांसिन मोनो आङो ओमफ्राय खामनायखाय इदिसो होननांसिगोन दा साया जाबाय बन्द' खालामसै मा फुदलादला नुखोहाय सापात नाङि बायदि जाबायहाय थेवबो खोमानोसै नै पपकर्न जाग्रा पपकर्नखौ बोरै खनखांदो गोथाव जादों खामदो एसे नाबा जागोन आं खामनायखौ गोथाव मोनो आंबो जा लोगोफोर थियेटार नायगासिनो आरोना डिनार खालामखांबाय बिराद मोजां मोनो आं गेजेर गेजेर बिदिनो थियेटारफोरखौ एसामिसबो नायो बर'बो नायदों आं आइराखि थियेटार नायगासिनो माने जेथो खोमा नामानो जेथो होननाय बायदि मोनदों आरोना मोजां जादों थियेटारा बिदिब्ला लोगोफोर आंहा थियेटार नायबाय थानोसै आरो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गुड नाइट लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना मोजां जादों थियेटारा सोरबा नायाखैबो नोंथांमोनाबो नायदो जेथो नाम बाय बाय लोगोफोर नायनोसै आंहा नायबाय थानोसै